Sarfukki समाव नै बिथाङा बिराद मालदार iPhone 13 लानानै ब्लगिं खालामगासिनो आंना जाहैबाय एन्ड्रइड आंना माने OnePlus Nord ओमफ्राय नैबेना iPhone 13 जाहैबाय गारियाबो डिउक जाहैबाय आंना नै बिफानि ग्लेमार सोलियोलै ना लोगोफोर सोलियो गोसोआव माने लुगैनायल' थानांगौ नाजानाय थानांगौ होमबानो गासिखौबो खालामनो हायो लाजिनाय थानाङा होमबानो गासिखौबो खालामजोबनो हायो आरो आंथ' जेबो लाजिया ग्लेमारजों सालायनानै खुगायाव मबाइल लानानै बिदि बक्स गिदिंबाय थानोबो जेबो लाजिनाय मोनालै नोंथांमोनाबो गासिबो माने जेसेबां माने दा बेकार ओरैनो गोलैसोनानै दङ माने ओरैनो एसे सेस्था जागायजेनदो आरो बयबो जागायजेननांगौ आरो इउटुबखौ माने आं इउटुबावनो जाथारगोन बेफोरबायदि साननानै माने माबा खालामनाङा आरो इउटुबखौ माने ओरैनो जास्ट पार्ट टाइम सिस्टेमाव आंथ' दा ओरैनो दा जेनेबा बायनो थांबाय नालाय ओरैनो खालामलांबाय ब्लगिं लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय न'फोराव ओरैनो थाबाय थास्लायस्लाय सम सम बेरायनोबो नांगौ आंना दिनै माबा मेदाम मेफि ना मा बेनि बन्द'नो बेनि थाखायनो बिफाना डिउटि गैया बेनि थाखायनो दिनै गारिखौ मोनबोदों आरो ना नङाबाथ' आं गारिखौ मोना आंहा गारिबो गैजाया नालाय बिफाया दाबो बायना होआखै गारि गंसे लागोन लोगोफोर नाथाय लासैनो